पहिलानो जतनो खुलुमका बुसुनि जिनि जत अग्रा रंनो जिनि जत समाजनो खुलुमका किसिजा कक मासानाय बुसुनि जराव तो जों जालाय नुंलाय तंथगलाय कथालायमु दरिया जिनि फेस्टिवल अंगो बुसु फेस्टिवल अंगो जिनि जत समाजनो बिजु अंगो मियाओ टिसिबि बाय अर्गानाइज खायजा गारबो कायसा फेस्टिवल बुसु फेस्टिवल अमायनो जिनि हतानि बिसिंतैबो जिनि गोरिया फेस्टिवल अंपि अंखा अमाहाय उदयपुर किलाबो अंखा आं साबाय थांबो प्रग्राम थांजा जिनि महाराष्ट्र मनेवर इनोगेरेटर चीफ गेस्ट पहिला बो आगरतलानि मिया फायका चारटा समय चारटानि सिगांनो राजबारिनि फायका कारबो एटेनमानि प्रग्राम बुसु फेस्टिवल जिनि कारबुंनि एमएलए अनिता खोक संजय मानि त्रिपुरा बो महाराज बाय करलायका साका जे कारबो तो असक दाते फाय सपायखाय बरक फाया जिसो हर थुक असु बरक बांगो बरक रेंगे प्रग्राम नायथयावनाय मोसांयावनाय अबनो जिनि ताखोक संजय मानि त्रिपुरा महाराष्ट्र साका बिनोलो हंकाय बुबाग्रा अंपियो प्रग्राम थांका बो डायरेक्ट फाइबनि जे कारबुनि बुसु फेस्टिवल एते नङायनै अनिता खोक संजय मानि त्रिपुरा एमएलए बुनि कबायसे बो अंपि थामनि आर जे जिनि एमएलए बो अंपि थानि सामनि कक्तो हामयानि बागै बरक फायगा तो प्रग्राम मासांलाय खालायनाय अबनि बागै अंपि थांखाय तो आहायनो बरनो खुलुमकाय तो फायमियाबले प्रग्राम थानाय महाराजाय बरो जरा मारनाय मतो उलुसे कक्सानाय जिनि जतने अक्रा जिनि समाजनि जतने अक्रा जिनि समाजनि जे नारां जिनि चौधरी जिनि रवाजा जिनि अक्रा जतने सानाय समाज जिनि कुसुगु दङ जतने उलु कक्सानाय बुनि जरा आलादा अमाहायनो बुनि 11 बाज थांकना बा 12 बाज थांकना प्रग्राम पाइते मैं महाराजाना कैसा वॉइस मेसेज रमणी दंगो दुंबुर प्रग्राम खायनायनि बागै जिनि जे आरमै जानाय तंनाय ताखुग्रुनो बाहायके जों जुबालायनाय मनो जों बाहायके इनकामनि लामा जों फुनुरनाय अबाहाय तैबानो मेसेज खायका गाहाम मेसेज जे इ जिनि बरकनि बिसि ताबक बुसु आजरनो बनाय एसएमएस खायका जिनि बरन बाय गाहाम मेसेज जिनि जे दुंबुर तंनायनि बागै ओंखाय जों मा बुजिलायनाय जे लामा हाकसां माने डिस्टेंस पहिला तो ब कारबु फाक्या बिनोलके जिनि ताखौ संजय मानि साका अंपियो थांग्रदे महाराज जेहेतु दिन प्रग्राम बरतो मानिबा अंपिनि पुरे और फासिदि बिनि कौनो खानायनो बो अंपि थांजाका अंपिनि आबार किफले कारबु फायनाय बो 12 1 समय आबार करबु थायते नंनाय करबुनि आबार किफिलनाय राजबारियो हप्पुं तो जारनि खायतो मायब्ले जोंनो मा बुजिनायब्ले जोंनि बसानि कष्ट अनि सीएम साबो फुङो फुंकाय साकानो 2 आवर्स बो रेस मालाका 2 घंटा बरनो माथुका सुरि हामियांगो डॉक्टर एबेस का किसा रेस हेगर दिने बो मिया मेसेज जजा जे सिनि बिसिंगो थांसा जों यूनिटी बाहायके फायनाय मेस आनासनि अंखाय जों बनो बाहायके क्लियर खायनाय कन्फ्यूजन अंखाय जों बाहायके क्लियर खायनाय जोबोर से मानालिनै न्यूज ए कन्फ्यूजन खायनायनि ट्राय खेके सिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग नबो मियागो क्रिएट खायनायनि बो ट्राय खेके नुखा जे बांला बाय सुखिया कायसा जे किसा मयतो गरै इमाहायनो महाराजा प्रधान अतिथि हिसाबै इनोग्रेटर हिसाबै निमंत्रण थाकार परियो त्रिपुरार प्रग्रामे बुसु फेस्टिवले उनी जायनि उनी गियसे अंपिते हदार प्रग्रामे गोरिया फेस्टिवल एखाने गोरिया प्रग्रामे गेसे केनो जायनि इमाहायके मिस आनासेने कन्फ्यूजन जिनि बिसिंगो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या जोंबो जोंनो वालायरनो ट्राय खेक्या जोंबो जोंनो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या अमाहायके ट्राय ताखायदि कन्फ्यूजन जिनि बिसिंगो मिस अंडरस्टैंडिंग खायनायनि ट्राय ताखायदि नेक्स्ट टाइमो बेले हामियांगनाय जिनि बिसिंगो बाहायके जों यूनिटी तोबनाय यूनिटी जों बाहायके प्रमोट खायनाय हाउ टू ब्रिंग यूनिटी आमसे जों ट्राय मा खायनाय
chini bisingo kathalaimu how to develop unity organization try ma khainai जेबाबे बो न्यूज खाइया अब तो बेले चलिया नो डाउट पहिले जरा नो बो कवरेज खाइतो का जति सिबिनी प्रोग्राम बुसु फेस्टिवल न बिने लास्ट के बिने किसी सा मिस्टेक बनो चिन बिसे हामी थाका चिन बिसिङा पूरा इम्प्रेशन हामी थाका ऐसे डेलिभरीली जदि बो खाइतो हुनके बिनो बो चाया अबनि बाइ न साना मुजुगो आनि बो राजस्थान पूरा निन बो राजस्थान पूरा मियानो बाय और मालाइजा फोटो बो बुलाइजा न राजबारी थांगै चिनि महाराजा न याथिरमै राजबारी लम्बा बक्ति हिनो बांला को बाइके खुल मैनो मा बिना नथौ एजे चिनि काइनि सोसाइटी नबो चिनि टीसीबी नबो जुबले बुथनो बन मा बिना नथौ जेने मिसाना जेने कन्फ्यूजन खाने न ट्राइके माने न चिनि हदर मा छाने नथौ जेने मिसअन्डरस्टैंडिंग कन्फ्यूजन न डेभलप खाने माने अबाय हामिया माने नो प्रमोट खाइमाने निनो बेले चाया अमाय के ताखाइदि निनो भाई के न्यूज खाइमाने बांग्ला बे जुरि छाना ना हनके बांग्ला बे छाना आइसि नों निजेरो बुजा नांनाय हर हपुक जाने के नों बसा बाहा के मातों थुयै दंखाय आं साबायथ जे मिया प्रग्राम एतेनंगो नगो कि फिलै बसाराम नांलिया आं किसा जे दाक्ते हर थुनाय बरग्रो हर थुगै मा थुयै दंखाय शरीर दं थुयै आइ थागो जों थेक मते मुक्ति जुरि चिनौनियाखै गावबा सिन बसागो कष्ट फायो अमाय माने जों मा बुजिनाय बुजिया तांदि अमाय के कन्फ्यूजन ताखायदि अमाय के कन्फ्यूजन थाके चिनि सोसाइटी बाय खति चिनि सोसाइटी खति माने नोंनो खति जतन खति चिनि